जय हिन्द। बे भिडिअनि गेजेरजों पुर्निमानि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आङो हाबा जाबाय। ओरैबायदि बोथोरनि गेजेरजों अखा बांखा, बेजों लोगोसे सानावनो बारहुंखा दाब दाब जायगायाव, बेनि गेजेरजोंनो जोबोर मोजाङैनो आंनि हाबानि रिसिपसन जाहोनाय दिना जोबोर मोजाङैनो थांदों। आंनि एरियाखिनियाव जानाय समाव भगबाननि अननायाव जेबो डिस्टार्ब खालामासै। बेनिफ्राय गोबां मानसिफोरानो आंखौ कल खालामदोंमोन, गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरि ओरै। बोथोरनि थाखायसो फैयासै ना पुर्निमाया बुंनानै होबाय भिडिअनि गेजेरजों खानाय दास्रि दास्रि मडेलिं खालामनानै स्टाइल खालामनानै हा मिनिनाय टाइपै आंनि हिन्जावनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनो हाबाय ना, बेनि थाखायसो फैयासै। नाथाय गोबां सेंग्रा गथ'फोर फैदों खाथि खालानि, बैफोर फैनाय गथ'फोरा आंनियाव मोनसेबो कल गैया। तामुलपुरनि बयनिख्रुइबो बांसिन सेंग्राफोर फैदों, आरो जाय सेंग्रा गथ'फोरा फैदों बिसोर आंनाव रावबो कल खालामाखै, ओरैनो फैदों। ओरैबायदि गोजोननाय मोनदों आं तामुलपुरनि सेंग्रा गथ'फोरखौ लानानै, आरो जोंनि खाथि खालानि गथ'फोरा फैनानैदि मोसाफैदो स्टेजाव, आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों। आं रंजाफादों बिसोरजों, आं लान्थि खुनानै रंजानायखौ गोबाङानो गाज्रि मोनदों। दा आंनि हाबाया मन्दाबाव जिरायनानै जोब्बायल'मोन, बेनि फुङावनो सिखारना नायोब्ला बायदिसिना गोबां बाथ्रा, सोरबाया फेसबुकआव लिरनानै होदों बेनि हिन्जावा बिब्दि होननानै। बेनिफ्राय पुर्निमाया दा सोर जालायखो, एसेबां हिम्मत बियो बबेनिफ्राय मोनखो भिडिअआव फैनानै बाथ्रा बुंनो। जेम्सआ बेफोरबायदि मानसिखौ लादो, जोबोर मोजांनि बाथ्रा, मेकआप खालाम देलाय देलाय। आं थोंजोङै बुंगोन, आं दिनै फंसेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया। आं हाबा जागोदानथार, जोंहा संसार जानांगौ। हाबा जागोदान समावनो सोरजोंबा दान्थे बिदान्थे खालामनाया बे मोजांनि बाथ्रा नङा, आरो बेफोरबायदि मानसिखौ बुंनांगौनि जेबो गोनांथिबो गैया, जेबो गोनांथि गैया। मानो होनोब्ला जोंनि संसारखौ गाज्रि खालामनो थाखाय आरो जोंनि दिनखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबां मानसि, गोबां दुश्मन दङ, आं बेखौ मिथिखागौ। जेरैखि जाया गाज्रि खालामनो होनांगौ। दा बे आंनि मोजां दिनाव, मोजां समाव आं सोरखौबा बुंनो एसेबो गोसो जायाखैमोन। नाथाय दिनै आं फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन, पुर्निमा, जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन, बै समावबो गेमस्रिया पुर्निमा पुर्निमा, बङाइगावआव थाङोब्लाबो पुर्निमा आब', पुर्निमा आब', पुर्निमा आब', पुर्निमा आब'नो हाबैनि नै पुर्निमानियाव फैदो, पुर्निमाखौ लोगो मोनदो। आं सिनायामोन बे मानसिखौ। जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्निमाखौ सिनायदों। पुर्निमाया सोर, बेनि डिटेल्सआ मा, गासैबो पुर्निमानि डिटेल्सखौ आङो बै समावनो मोनजोब्बाय। दिनै गेमस्रिजों थाफायो पुर्निमाया, फट'फोरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मेक्सिमाम नुयो। आं डाइरेक्ट बुंखागोन, आङो दिनै गेमस्रिजों गोबां मानसिखौ नुयो, मोजांनिख्रुइ गेमस्रिनि उनाव थाफानाय, गेमस्रिजों खाथि खालायाव थानाया गाज्रियासो बांसिन। डाइरेक्ट होनखायो आं। गेमस्रिनि भिडिअफोराव नुफानाय माखासे मानसिफोराना मोजांजों लोगो जानो गारनानै बेनि साखाथियाव थानायफोरा बांसिनानो आलबाल जानला मानलासो। अब्ला बैफोरबायदि पुर्निमामोन बायदिया जोंनि बागै मा बाथ्रा साननो हागोन, मा मोजां बाथ्रा बुंनो हागोन? हाबायाव जिरायनानै मन्दाबनिफ्राय जोब्बायल', मा साननो हागोन बिसोरो? फिउचारनि बागै, गावनि जिबननि बागै मा मोजां बाथ्रा साननो हागोन बिसोरो? देलायनाय, बेरायनाय, खानाय दास्रि दास्रि फेसबुकआव लाइभ फैनाय, मेकआप फोननाय, बेफोरखौ गासैबो हायो। देलायनाय, मेगनाव आइलेस सोनाय, मेकआप दाफबनाय, खानाय दास्रिनाय, खानाय गेजेरखौ सिंखावनानै दास्रिनाय, बेफोरखौ गासैबो हायो। दिनै साननोनो रोङाखै बिसोरो मा बाथ्रा बुंनांगौ। हा जोङो उल्था रिप्लाइ होनो गोनांब्ला नोंसोरनि बेफोरबायदि हावायाव बेरायथिंनाय, हा सोरखौबा जानला मानला बाथ्रा बुंनो फैनाय, सोरखौबा गाज्रि बुंनानै ओरैबायदि सानदोंमोन खोमा बेफोरबायदि बुंना होयोब्ला हाबायाव बेनाव मानसि थांनाय नङा, हा बिनि हाबायाव रावबो थांनाय नङा, जोंनि बाथ्राखौ खोनानानै बेफोरबायदि सोनो। हा दिनै आंनि हिनजावा आंजों हाबा जानो थाखाय, हा आंजों हाबा जायोब्ला ससियेल मिडियायाव गोसारजोबगोन, आंनि हिनजावा मिथिखागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों। मानसिफ्रा गोबां बाथ्रा साननो हागौ, आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों, आंनि हिनजावा एसेबां गाज्रिब्ला माबायदि हिम्मत खालामदों, सोरबा सानना नायनो हागोन ना? आं बेखौनो बुंगोन, लोगोआनो थानाय मानसिफोरानो सासेबो हो बेवहाय मोजांखौनो जों नुवा बिसोरनि दलाव, अब्ला मा मोजां बाथ्रा साननो हानो? मोजां मोजां मानसिफोरजों थायोब्लासो, मोजां मोजां लोगोफोरजों थायोब्लासो मोजां बाथ्रा बुंनो हागोन। मोजां बाथ्राखौ ओरैनो बुंनो हाया सासे मानसिया, मोजां मानसिजों थायोब्लासो मोजां बाथ्राखौ बुंनो हायो। सादुजों थायोबा सादु जायो होनना बुंनाय दङ, दुथांजों थायोबा दुथां जायो, बिजाबावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो। बेफोरबायदिनो जोंखौ गाज्रि खोलैनो साननानै गावासो दुनियानि मानसिजों रायजादों। जाम्बिया बे जेबोखौनो साननो रोंखाया नालाय, जेबोखौनो रोंखायाना बिसोरो, जेबोखौनो साननो रोङा, साननाय हनाय जेबोआनो गैया। हावायाव गिदिंथिंनाय, बेरायथिंनाय, जानाय लोंनाय, हा देखायनाय बेखौल'सो रोंगो। दिनै आङो बुंखायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ, नोंसोरनि बाजैखौ लानानै ओरैबायदि खामानि मावनो दङ, इयुथ्सफोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनो होनो गोनां दङ। दिनै आं नाजागोन गाबोन समफोरनिफ्राय बाजैखौ इन्टारभिउ लानानै भिडिअ बानायगोन, आरो समफोरो प्रग्राम दंखायो खिलबारियाव, जाला खिलबारि बेवहाय प्रग्राम दङ, बेवहायबो आंखौबो लोगो मोननो हागौ आरो बाजैखौबो लोगो मोनगोन। बेवहाय आं गैयाब्लाबो बाजैखौ लोगो मोनगोन। बेवहाय सोरबाफोर खाथि खालानि बाथ्रा खोनासंनो गोसोब्ला बे खिलबारि बैसागु प्रग्रामावबो फैनो हागोन आरो लोगो मोनगोन। हाजासे बाजैया बाथ्रा बुंगोन आरो आंबो थानो हायोब्ला सम मोनोब्ला आरोबाव मोजां जाबावगोन। दा जोंहा गोबां खामानि दङ, ससियेल मिडियायाव मावनो गोनां गोबां खामानि दङ, जों मावगोन, जों नाजागोन, जेसेबां हायो जों एसेबां जों सानैबो ओंखारनानै ससियेल मिडियानि गेजेरजों जों खामानि मावनो नाजागोन। सोरबा बुंनायफोरखौ जोङो जेबो केयार खालामा, आरो बे मोजां समाव जों जोंखौनो सोरखौबा बुंनानै जों गाज्रि खालामनानै लानो सानाखै जोंनि दिनखौ। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। जय हिन्द।